दिनसे फार्स्ट टाइम लोगोफोर चेन्नाइयाव अमा बेदर थारमाने अमा बेदर मोनो ने लोगोफोरखौ कन्टेक्ट खालाम बबे जायगायाव अमा बेदर मोनो दा लायनो थांनो नागिरदों आङो आरो नोंथांमोना बबे जायगायाव नुनो मोनगोन दे चेन्नाइयाव बबे जायगायाव अमा बेदर मोनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायबाय थाबा मिन्थि मोनगोन आरो जाय चेन्नाइयाव अमा बेदर मोनजायाखै बे भिडिअखौ नाय आरो नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै बहा मोनो अमा बेदर जानांगोनथ' बिदिबा थांबाय थानोसै नामा लोगोफोर नोंथांमोना नायबाय थादो भिडिअखौ जोबजासे अमा बेदरखौ बहा मोनो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना मिन्थिगोन नुगोन अमा बेदरखौ बहा मोनो थ' नायबाय थादो थांसै बिदिबा भिडिअखौ बेनिफ्रायनो स्टार्ट खालामनोसै गिबियावनो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायग्रोनाय जाबाय नोंथांमोना चेन्नाइनि लामाखौ एसे नायदो आं दा एसे देखायलांसै चेन्नाइनि लामाखौनो अमा बेदर लायथावथाव नायलांबाय थादो बाजार खालामनोबो बे लामाजोंनो फैयो बै बिल्डिं नायनो खाथियावनो बाजार खालामफैयो आङो मालाबा आरो बेलेग जायगायावबो थाङो एसे गोजान जायो अट'आव फैबा आंनि रुमनिफ्राय 50 थाखा भारा लायो थ' बिदिबा नायलांबाय थादो लोगोफोर चेन्नाइनि लामाजों एसे लोगोआ फन हरगासिनो दा नेनो बालायलांबाय लोगोआ फन हरगासिनो बे अमा बेदर दखानाव दङ आरो जों मिन्थिया नालाय बबे जायगायाव जेनेबा जायगाखौथ' मिन्थिगौ बबे जायगा खन्द'आव फानो बेखौसो मिन्थिया दा लोगोआ फन हरगासिनो दा जों थांबाय दा जोङो फाइनेलि मोनफैबाय 1 घन्टानि उनाव नागिरै फैथारबाय जों नागिरै जेनेबा मिन्थियामोन नालाय जायगाखौथ' मिन्थिगौ बबे खन्द'आव फानो बेखौ मिन्थियामोन नागिरै फैथारबाय लोगोआ बिराद नेनो बालायलांबायमोननो दा जों अमा बेदरखौ लाबाय लाखांनानै जों दा रुमाव थांनांसिगोन रुमाव थांनानै एवना जाहैनोसै दा लोगोफोर आं अमा बेदरखौ लानानै रुमाव सफैबाय ओजोंहाय मोजाङै भिडिअ बानायनाय जायासै आङो अमा बेदर लानायनि माबायावनो भिडिअ बानायनाय जायासै ओजोंहाय मोजाङैनो ओमफ्राय दा आं रुमाव सफैबाय दा अमा बेदरखौ नोंथांमोना चेन्नाइयाव दंबा जानो लुगैदोंबा मोनजायाखैबा चेन्नाइयाव थानानै जुदि अमा बेदर मोनजायाखैबा बे नन्दनाम रेल स्टेसननि ओरै खावसेखि बारनानै बे हावे रड जिङावनो फानो नोंथांमोना जुदिसो जानो गोसोबा चेन्नाइयाव जाय दङ जुदिसो आंनि भिडिअखौ नायदोबा चेन्नाइयाव अमा बेदर मोनजायाखैबाथ' नोंथांमोना थांनानै लायनो हागोन नन्दनामावनो बे नन्दनाम रेल स्टेसन खाथिनि ओरैजाय बारनानै मोनगोन आरो बेखिनियानो भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक एन्ड शेयार खालामना हो आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै प्लिज साबस्क्राइब खालामना ला दिनैनि भिडिअ एसेनोसै लोगोफोर बाय बाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन